महिलारिया मानो सहि होगोन बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाय समाव हाग्रामा महिलारियाबो दङमोन साखि एबा विटनेस हिसाबै हाग्रामा महिलारियाबो सहि होदों अब्ला हाग्रामा महिलारिखौबो जाम्बा होननांसिगोन जुदि सादा लेखा मोनब्ला हाग्रामा महिलारिया सहि होगौमोन नामा ना हाग्रामा महिलारिया मेगन नुवामोन बै समाव दंफांनि ससमा हमदोंमोन नामा सोंथि खालामदों बिटिआरनि लेङाइ गाहाय गोविन्द बसुमतारिया आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि हेंथा बाथ्रा बुंग्राफोरखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों सादा लेखायाव सहि होदोंब्ला हाग्रामा मानो सहि होखो उइटनेस हिसाबै हाग्रामाथ' दंमोन ना बे उइटनेस हिसाबै सहि होदों ना दा बिदिबा हाग्रामाखौनो जों जाम्बा होननांसिगोन बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरिफोर एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बारग' एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रनसायगोरा नाब्ला एबा रन्जन दैमारी धीरेन बर' गोविन्द बसुमतारी आरो गुबुन दैदेनगिरिफोरा जाम्बा जेब्ला हाग्रामा महिलारियाबो साखि हिसाबै सहि होदों अब्ला हाग्रामा महिलारिखौबो जाम्बासो होननानै बुंदों लेङाइ गाहाय गोविन्द बसुमतारिया सादा लेखायाव सहि होदोंब्ला हाग्रामा मानो सहि होखो उइटनेस हिसाबै हाग्रामाथ' दंमोन ना बे उइटनेस हिसाबै सहि होदों ना दा बिदिबा हाग्रामाखौनो जों जाम्बा होननांसिगोन जों इउपिपिएल दा जायफ्रा सालायबाय थादों बेखौ बै समनि आबसुनि प्रेसिडेन्ट मानगिदिर प्रमद बर' आरो आं एनडिएफबिनि आफादगिरि हिसाबै धीरेन बर' रनसायग्रा नाब्ला बिथां जों गासैबो जाम्बा जाजोब हाग्रामायाव जाम्बा जाफैगोन मानोना बिथाङाबो उइटनेस हिसाबै सहि होदों ना जुदि सादा कागज मोनब्ला बिथाङा मेगन मिसुनानै होदोंमोन नामा ना मेगना नुवामोन दंफांनि ससमा गानदोंमोन नामा बिथां बै समाव दा बिथांमोना गावसोर जिखिनि गोरोन्थि खालामना गारबोदों बेफोरखौ कारेक्सन खालामनो जिफोर सर्टेजमोन बेखिनि जों फिलफिल खालामनानै जि सुक्ति खालामो बे सुक्तिया जोंनि भबिष्यत बर'लेण्ड आलादा रायजो जानायनि मोनसे गोगोम बिथा जों गायसनखाबाय बेनिखाय दिनै बिथांमोना बुंनोथ' जेबो गैलिया 17 इयार्स रुलिंआव बिथांमोना जिखिनि गोरोन्थि मावबोदों जिखिनि इलिगेल खामानि मावदों जिखिनि करापसन खालामदों जिखिनि मा बुंगोन ससाइटियाव बेले बेजे खालामबोदों गुबुन मा बुंगोन बिटिआर ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि गेजेराव दावराव दावसि खालामबोदों पार्सियेलिटि खालामदों बेबायदि खालामनो थाखाय जोंनि गेजेराव गोजोन थासारि गैयामोन दावराव दावसि सोमजिहोदोंमोन दाबो बिथांमोना गोजोन थासारिखौ लुगैया दावराव दावसि खालामनो नाजाबाय थायो दा बेफोरबायदि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव जायखौ मोनसे सिभिलाइज ससाइटिया लुगैयो बेबायदिखौ बिथांमोना खामानि मावनो हायिखाय गावसोरनि फेलारफोरखौ दोनखोमानो थाखाय बायदिसिना ब्लेम होनानै गावसोरनो खोब गोरों होननानै देखायनो नागिरदों खिन्थु बिसोर गावसोरखौ बुरबावनायसो देखायदों बिपिएफ इउपिपिएल खौसे जानांगौ नोंथांमोना सावरायदोंमोन मोनसे समाव दासिमबो माबायदि थासारि सावरायनायाथ' सावरायबाय थादों दासिमबो बन्द' जायाखै ओरैनो रायजो राजाफ्राबो बिपिएफ इउपिपिएल गोरोबलायनाय खामानि मावखौ लुगैयो खिन्थु दा बियो साक्सेस फेलार निर्भर खालामगोन मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफोरनि जिथु माबा दा मोननै हान्जाया मोनसे आन्डारस्टेन्डिंआव फैनोबा बुजा फैलायनांगौबा गिभ एन्ड टेक बे पलिसिया थांगोन माखासे नागारनांगोन माखासे नाजावनांगोन गावनिखौ गारनानै मालायखौबो नाजावनांगोन बेबायदि मेन्टेलिटि जिथिया लिडारफोरनि गोसोआव फैगोन अब्लानो बे साक्सेस जागोन आरो बेखिनिखौ हायाबा सोरबा सासे सानैया जुदि गंग्रा जानानै जोंनियानो जाजोबनांगौ जों मालायनिखौ गनाया होननानै माबा लायोबा गं बायलायलायाबा बे खुनु जाया बेनिखायनो गं बायलायनांगोन गोरोबलायनांगोन जातिनि सार्थ ओनसोलनि सार्थ गावनि राव हारिमु फोथांना लाखिनानै मोनसे देरहासार जाथिसो थांनाय थानायनि सार्थ बेबायदि गं बायलायनो हानांगोन आरो जायानो गं बायनो हायोबासो बे साक्सेस जागोन